लानोसै भिडिअ लानोसै होनबालाय नै नालाय नै जोंना बे केपार नै जोंना रांख्रेबासो होबावदों गरसे नै जोंना पार्टिफ्रा मोजांद्राय बाथा दानिया थारैनोबो दंबावो नै नुवाखै नै मैखोमा दङ ओइ खायदा नोंलाय बेटा माथो खेनसे जायगाजों होरलां थाङोलै नोंनाव खेनसे जायगाजों होरलां थाङो दहाय गिदिंखौनो हालायलायाखै जोंना प्लेयारफ्रा नायग्राफ्रा बहुद दं नै है नोंना मान जायाखै बा जोंहा नुवाखै केप्टेना बिसो केप्टेन जसआ नै हायसोबाव माब्रै आंसो मानसि सोग्रायानो थिगानो माइगानो जोंसैलाय एबार आंनिसो सोरनिखौ थेब्रा मा जाखो नोंलाय बा इमान दनानै जायाखै नालाय मा खालामदों दानबोरानो गोदायो ससे बेखौ आं दाना बेखौ ना सार थब्ला चेन्ज करिम केला बेखौ ने थब्ला चेन्ज करिम डाइरेक्ट एकदम ने नायदो जोंना प्लेयारफ्रा नै ओइ मा जिहांहां जैदो न गस्लाया आंनिसो गस्लाया बा नुवाखै सेफैबाय नै ओंखारदोब्रा आं नारबा दा नाथाय गाला जोबगोन बिसोरो नोंहा ओंखारा गाना आं फुनांगोन ओइ ओंखारदों बेखार मेंलाबायदों नोङो ओइ ओंखारदों एगेन्स्ट पार्टिया गोमोआ ना ग्रीन कालार जोंनि जाहैबाय बाबलु लागाव सार ओइ नायनोसै फैदो Hey. Ahora. Amal tabe. Fek le. Amal. Kikar.